Meghalaya Biological Park Sar Gurop Shillong थांनो मोननानै मोजां दे Para gojan gila Shillong'a मोनहैथारनोसै बारा गोजान गैला बेयावथ' स्टार्टआव दा रेस्ट लादों बेयाव जावनो मोना Belum lama lah, belum tanggal lama berbeda. Monster truck. Naik nih, cengkra berapa tengkam fai nih. Lightroom, view point out bener fai deh. Nengser fai bener nih fai deh. Orang badi musang place mana gusua. Orang badi gulung betul semua musang jaket gan mendeng. Ini fai gusun tahu batar madung mau nih sana nilai. Hei bener nih fai bener fai. Nih, kasih ya, raincoat kanan nih. Musang lain raincoat kan. Koreana. Waterfall dong ini. Saya sini orang. Filun dong थांजागौमोन लिरजागौमोन गाहायाव थांजागौ आरो फैलाय बैसो फैबालाय मोनसे खोथा होनलाय सबथाय न' गाहायाव बै न' गोजौना सोरनि न' बे बेनोथ' सोर हारसिङा थायो बेयाव देलाय बे खेबलै दे मोनसे बैयाव फट' खेबनो बैयाव नुबो जायोना जों दुगैनो थागोनफ्रा बे गलांबाथाय मोनला आरो मानसि गोजानाव दंसै नाय बिसांबो गिदिर न' मोननानै थिफा थाफानो फिल्म लानानै बोरैबा गलांनांगौबा हारा थारा मोननाय नङालै गौरब हे गलांमारबाय गलायनो नांथारगौ नों बैयो वाव खर'नि मानसिखौ खर'ल' गलाङो नुसियाखै नांखायाबा बैनिफ्राय जों मानखौ लांनायनो बैथिं बोरै थाङो ओइथिंबो थांग्रा दं माथो बैथिंसो थांसैथ'
Seven Sister Waterfalls very beautiful. Nih, Kauremaya. Basta gila. Foto खेबजादों मानसिफ्रा नै Seven Sister Water गौरबा फट' खेबजानो नागिरदों हाय माबायदि मोनदों फैनानै बाव very very bad why